लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नै लोगोफोर खुन्दुलि मैगं सायगासिनो दङ आङो नै माखासे सायबाय इनिफ्राय माखासे सायखांथ'वाखै इनिफ्राय माने दिनैहाय बैसागुनि जोंहानाव रायजोफ्रा हाबफैगोन आरो बिनिखायनो माने आङो दाउजों खुन्दुलिजों संनानै रेडि दोनखानोसै ओमफ्राय दा मोसानो फैबाथाय आङो एसे भिडिअ बानायनोसै लोगोफोर नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो जा इन्टारेस्टिं जाखागोन दिनैनि भिडिअआ नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासे इनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै भिडिअखौबो बयबो लाइक खालामनानै होदो आरोना हाबाय थानोसै आं बिदिब्ला लोगोफोर भाजाखौ एवगासिनो दङ आं नै लोगोफोर गोदौबाय जोंहानि न' खाथि मोनफैबाय न'नि मोसाखांबानो फैसिगोन भाजाया मोनबाय नै लोगोफोर आंना जि गोथाव जाखादों साखिनायाव बेनिफ्राय नै थालिर बिलाइ रेडि खालामना दोनखाजोब्बाय साहाफोरबो फुदुंना दोनखाजोब्बाय आङो नै साहा फुदुंना दोनखाजोब्बाय इयावहाय सिनि गोनां फुदुंदों सोरबा सिनि गोनां लोङो सोरबा आरो सापात गोजाबो लोङोना ओमफ्राय नैयाव सापात गोजाबो लोंग्रा दं नालाय एसे फुदुंबानो जाजोब्बाय नै लोगोफोर सेस बजबना दोनखाबाय एकदम फैथारसिगोन रायजोफ्रा फैहां जाथारबाय रेडि बखाजोबना दोनबाय आं गय खावदों आब'आ मा हैथै दोनगासिनो आफाया दे मोसादो दे नोंसोरो सिगां मोसाग्रोदो दिबिथा आयु मोसायानासो थांलायबावो मामि मोसादो दे नोंहा ओइ आर'नाइया लादो मामि सान्द्रि दङ सान्द्रि फिसा गंसे दङ फैबाय लोगोफोर जोंहानाव मोसानो लोगोफोर रायजोफोरा मोसाग्रोनांगोन लामानिफ्राय मोसाबोखा दङ साराव बिमा फैयाखैनो अबेथिं मोसानो बेयाव ना बैयाव मोसाबोखादो ayo mahasiswa sih Bajai मोसादो बैसागु नोंसानावबो माबा बैसागु मोसानो फैदो जोङो 500नि बारा नांगोन हले जागोन दे 500नि खमबा गवा दा बिबावबायसो गगा मुदुनि माबा गैया ना दे
masih jaga ini mana? Kawan tinggal di mana? Namnekan naya jaga makan namnekan naya jaga. Ngaji khas ding cái con cười hay bữa này này bữa nàyไม่ใช่กูมีเทมา
Diam je, đừng ra đơ, vừa rong ra đơ. Nói ý chứ mà đây. Nói diam je bật khâu, sao nó đừng diam je. Nói diam je chứ mẹ. Sao giờ đây? Sao bây đồ, sao giờ mày đưa mày ra như mày. Cứ đi đúng ra. Ra, chín cái sao là. Đừng như vậy, như vậy cả. À, nó có em đưa ra được. Cứ đi thân ra từng ná. Khá xem cái thầu. Vô đi thân cái rinh đáng nhỉ. Bác này cũng lên à. Ơi, ada deh, ada ini mah, dan mereka saja foto. Ini mana lagi? Ada. Pusau thang bảy. Ini. Hả? Rồi. Ra xin rồi.